Good morning लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर जा दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंनि गलमा बेप्टिस्ट मण्डलीनि जि चिल्ड्रेन फेस्टिभेलनि जोबथा हाबाफारि दे आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन लोगोफोर जोंहा आरो जोंनि गलमा मण्डलीयाव बेसेबां गथ'फोर दङ आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो बे गथ'फोरा मा होनना बुङो बे गरम बन्द समाव बे CFआव मा सोलोंखो बिथांमोननि प्रेजेन्टेसनखौबो आङो दिन्थिलांनो नाजागोन दे लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर आरो दायो जोंहा प्रसेसन जागोन रिलि जागोन आरो ना उन्दै गथ'फोरखौ लानानै आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थादो आरो जोंहा बिनि उनाव माखासे मेहेरगोनां हाबाफारिफोर जागोन आरो दिनै बे स्पेसियेलि उन्दै गथ'फोरनि थाखाय आरोना आङो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर उन्दै गथ'फोरखौ लानानै माने दसे प्रसेसन खालामबाय आरो बिथांमोना ओरैबायदि रंजादों नै नुदों दा Ayo, pesta, bisa kita hasil kita.
17 जुलाइसिम लानाय जादोंमोन बे समाव जोंहा बिगिनार प्राइमारि जुनियर ओमफ्राय इन्टारमिडिएट क्लास दंमोन दायो जोङो फार्स्ट प्रेजेन्टेसन बिगिनारनिफ्राय स्टार्ट खालामनो सानदों मेम'रि कर्सनिफ्राय जायगा स्टार्ट खालामदों रेडि हेल' मेम'रि कर्स Memory words. Each of you should keep what you have decided in your heart to eat or any or under compulsion. 2 Corinthians chapter 9 verse 7. Memory words. Memory words. Commit your way to the Lord. Trust in Him and He will do this. Psalm chapter 27 verse 5. Uncilan. Thank you.
diam dan kau sudah dengan pilihan baik. He is David, son of Jesse from Bethlehem. For a giant, David saw an opportunity for faith.
मोननैब्ला आङो एसे मिलायनो हागौमोन आरो टाइमखौ जोंहा सेसन मोनसेल'खाय एसे हयथ' समा एसे थांनोबो हागौ बेनिखायनो समजों लोगोसे जों बयबो दसे सम सिरिबानो जोंनि उन्दै फंबाय बिनानावमोनाबो थागोन आरो लोगोसे जों इसोरनि आशीर्बादखौ लानानै जों गाव गावनि न'आव थानो थाखायसो जों मदद खालामगोन इसोरा बे बाथ्राफोरजों लोगोसे जों बयखौबो आशीर्बाद खालामथों गिबियावनो प्रार्थना खालामनाय जों दसे सम बयबो सिरि थागोन गोथां गोथां खहाबबाय इसोर बे गासै समनि थाखायनो खहाबबाय आरो हाबबाय होनदों दिनै गासै जिउ सोले देहा मोदोम गासैबो नोंनिनो नोंनि अनुग्रहजोंसो बे गासैबो जायो बेनिखायनो आफा इसोर जोंखौ बाख्नायनो गौरब खालामदों जे नोंनि मोजां बाथ्राफोरखौ बुजि मोननो थाखाय जोंनि जिउआव आशीर्बाद खालामदों आरो जि बाथ्राफोरखौ जों बुंगोन बेयाव साफ्रोमबो नोंनि आशीर्बाद थानांगोन बे हिसाबै 10 दिननि समायाव बे उन्दै फंबाय बिनानावमोना नोंनि गाहाम बाथ्राफोरखौ सोलोंबाय आफा इसोर बे गाहाम बाथ्राफोरा दिनैनि थाखायनो जोबथा नङा अराय सम बिथांमोननि गेदेर जानाय नालाय थांना थानायाव जों बे मोनसे गाव गावनि दैखुन्थि जागोन बेबायदि आशीर्बाद खालामो फोथायनानै गासै आर'जखौ जिसुनि मुङाव आमेन आरो दङ गाहाम लामानि थाखाय सिन्था खालामदों इयुन जेनेरेसननि गथ'फोरनि थाखाय सिन्था खालामदों आरो गासै बिथिंखौ सिन्था खालामनानै दिनैनि दिनाव बे चिल्ड्रेन फेस्टिभेलखौ जे इयुन जेनेरेसननि जिथु लिडारशिप इयुन जेनेरेसननि थाखाय जिथु आत्मिक जिबननि बोलोग्रा खालामो जे बिथांखिफोरखौ मंगलायारि सिस्टेम लानानै बेखौ मावबाय बेनिखायनो इसोरा दैदेनगिरिफोरजों लोगोसे आरो जायफ्रा गेदेर बिबानखौ लानानै बे गासै खामानिखौ मावबाय इसोरा बिथांमोनजों आशीर्बाद खालामगोन मावग्रायाबो आशीर्बाद मोनगोन थुनलाइग्रायाबो आशीर्बाद मोनगोन बाहायग्राफोराबो जायफोरा बे 10 डेजनि गेजेराव अनेक सहाय खालामबाय जानाय लोंनाय बिषयाव हयथ' खौरां बाथ्रायै गासै हेफाजाब होनायाव बे गासैयावबो इसोरनि अनुग्रहआ बयजोंबो समान इकुवेल थागोन बेनिखायनो आं फोथायो बेनिखायनो जों दिनैनि बे समाव जों गुसुङै इसोरनि गाहाम बाथ्राजों लोगोसे जों गाव गावखौ थामथिम जानानै जों गावनि न'आव थांनि जों लोगोसे जोंनि जिथु आयदा बे होनाय जोंहा दंखायो बेयावनो एसएमएस माने बर'ब्ला मा माने गावनि महरजों नामा लिरनाय दङमोन नामा बेबायदि माने जों बेखौ फरायसालिनो जेनेसिस 1:27खौ जों फरायनानै नायनि बेयाव बिदि लिरदों आरो इसोरा गावनि महरै मानसि दादों आरो इसोरनि महर बादिनो बियो बिखौ दादों बियो बिसोरखौ हौवा आरो हिन्जाव दादों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर 10 दिननि समायाव जि गथ'फोरा जि लेसनफोरखौ सोलोंबाय बे हसायनो सोमोनांथाव साननो गोनां नोंथांनि केरिटिया आंनि गथ'आनो बा नोंथांनि गथ'आ आंनि गथ'खौ आं नुवाब्ला आं जेरै बेयाव फैदों आंहा गथ'आ सिएमआव थांदों सानैबो क्लास माबा मोनबाय 10 मोनबाय जेराव बिथाङा माने आं गोसोखाङो आं फन खालामो मानो बे आंनि केरिटि भबिष्यत आंनि न'खरनि मोनसे सम्पति जानानै दङ बे गथ'आ माबायदि सम्पति माबा आंनि उनाव जानांगोन आं बादिनो जानांगोन मामा आंनि नामखौनो लाखिदों आं फोरोङो आं सासे पास्टर जानानै आं बेयाव गसंदों आं सासे पास्टरनि गथ' हिसाबै नों माबायदि जानांगोन मिथिना मिथियालै नोङो आं सोङो सोरबा बिमा बिफाया बुंनो हागौ आं सासे मास्टारनि गथ' हिसाबै आं नों माबायदि जानांगोन मिथिना मिथियालै गथ' आं फोरोङो केरिटि इयुन जोलैनि मोनसे केरिटि बियो जोंनि गथ'फोरा आरो बेखौ जोंनि मोजाङै जों जेब्ला बाहायनो बे गुफुरखौ जेब्ला नोंथाङा बे केरिटि गाननाय बादिसो बे गथ'आ जेसेबां नाम लाबोगोन नों बिमा बिफायानो नाम मोनगोन आशीर्बाद मोनगोन अनुग्रह मोनगोन नाथाय स्पिरिचुवेल लाइनआव थाङोब्ला नैबेखौ बुंदों बाइबेलनि बाथ्राया बाइबेला ओरैबायदि मोनसे मोजां बाथ्रायै बाहायदों जे इसोरखौ गिनायानो गियाननि गुदि बोसोर बिजाबनि सेमावा 7 सिरियाव बाइबेला जोंनो फोरोंदों बुहुमाव जि सिरियाव बुंदों सासे मानसिया जुदि गियानि जानोब्ला बे सिगां इसोरखौ गिग्रोथारनांगोन इसोरखौ गिग्रोथारनांगोन बेनिब्ला जों गियानि जागोन आं गियानि जाबासो आंनि गथ'आ गियानि जागोन आं फोरोंनो रोंब्लासो आंनि गथ'आ रोंनायनि लाइनाव फैगोन आं नम्रता जायोब्लासो आंनि गथ'आ
सनमप्रतानि लाइनाव फैगोन आं जुदि बे गथ'खौ दायबो जुदि गिर्जायाव लाबोयोब्ला सानडे स्कुलाव लाबोयोब्ला आं सानो आंनि गथ'आबो बे आंनि समावखौनो लागोन आं जुदि गिर्जा गारनानै दोनोब्ला आं गिर्जायाव फैथाराब्ला आं बे किरिटि बुंनानै लाब्लाबो बे किरिटिया माब्लाबा माने माराम खालाय बादि जानो हागौ जेब्ला आं फोरोंनो